खुलुमबाय लोगोफोर दिनैनि दिनाव इलेक्शन खाथि सफैनाय लगे लगे बयबो गावबा गावनि दोलोखौ गोरा गोख्रों खालामनो नागिरदों। लोगोसे जोंनि दैदेनगिरिफ्रा जेब्ला इलेक्शन सफैयो देरहायो रंजायो खुसि जायो बा स्टेजआव मोसायो बा सोरनिबा न'खराव थांनानै सिथ्ला सिबना हैनाय बा सोरनिबा आथिं हमहैनाय जों बेफोरखौ नुनो मोनो। सोरबाया गावनि पावारखौ लानानै गोरा देखायो आरो सोरबाया स्टेजआव रंजायो बा मोसायो। थ' दिनैहाय जायफ्रा जेलाव दङना बेफोरखौ गोसोखांनो सम गैया, दान्दिसे सम रायलायनो दान्दिसे सम गोसोखांनो बे मालाबाबो गोसोखांफेरा। थ' जाय हक आं बिनि बारैबो एसे भिडिअखौ होलांगोन। बे निउसखौ सोर खालामदों? आसामिस निउस बा सोरबायासो खालामदों? जोंनि बर'नि निउसफोरा सोर खालामदों? बड'लेण्ड बुब्लि आरो रादाब बिथांमोनाबोथ' दा जोंनि बिटिआरआवथ' बिसोरनो पुरा पावारफुल स्ट्रं नालाय। रन्जन दैमारिखौ गनायनि बारै मालाबा मोजाङै डिसकास बा मालाबा मोजाङै सोरनावबा सोंफेरदोंना? आरो रन्जन दैमारिया दिनैहाय मा हालोदाव दङ बा NIA केसाव नांनानै थानाय बेफोरखौ मालाबा निउस पर्टेलफोरा सावरायलायदोंना सोरनियावबा दैदेनगिरिनावहाय? दिनैहाय दैदेनगिरिफ्रा दिनै प्रमद बर'आबो जेब्ला पावाराव फैदोंमोन अब्लानो समाव स्टेज बायग्लुंलायनाय, स्टेज गुग्रुबलायनाय बा स्टेज मावग्लुबलायनाय मोसानायखौ जों नुनो मोनदों। बे निउसखौ सोर खालामदों? एसामिस निउस। जों बर'नि निउसफोरा रावबो बेफोरबायदि खालामफेराखै। दुखुनांथावना बा एफाराब बोसोर दिनै 34 years दिनैहाय सारमोना दैदेनबाय आरो हारिनि थाखाय दासिमबो जुदि जेलाव थानांगौब्ला सोरबा बर'नि दैदेनगिरिया जेलाव थागोन, ओमफ्राय सोरबा सासेया खुसियै मिनि रंजायै थागोन बा आरामै जागोन बा बिसोरनि बारै सिन्था खालामि सोरनि दैदेनगिरिखौ नुदों? जों बर'नि दैदेनगिरि ना, बेफोरखौसो नुनो मोनदों। आं ससेब्लाबो खोन्थालांगोन बे एसामिसफोरा जाखिनि हगारनाय बेखौ नोंथांमोना ससे बारा 1 मिनिट नङा बेखौ खोन्थालांगोन आं। थ' नोंथांमोना बेखौ एसे नायलाय। কিন্তু ৰাজনীতিৰ পাশা খেলত বন্দী হোৱাটো সিমানেই ভয়ংকৰ। হয়তো কিছুমানে হাঁহি হাঁহি নাচি বাগি নিৰ্বাচনৰ প্ৰচাৰ চলাইছে, আকৌ কিছুমানে নিদ্ৰাত মগ্ন হৈ আছে। প্ৰকৃততে এজন চুক্তিকাৰী DR নাবলাক পাহৰিছে। दाना फैफिनदो राजनितिकनि खोथा ना। UPPLआ बुंदों 17 बोसोराव मा मावदों मा मावखो, जेबो डेभेलपमेन्ट खालामाखै। थिगैनो दं, BPFआ 17 बोसोराव जेबो मावाखैबाथ' मावाखैसै। न' डाउट बिसोरनि समावहाय बिसोरनि आमोलाव गोबां जाथाय जाया नङा जादों आरो बिसोरनि समाव सोरबाया माबा मोनसे जाया नङा जादों, बेखौबो जों मानिदों। दिनै 3 बोसोराव बबे मोनसे इन्जिनियारिं कलेजखौ कमप्लिट खालामनाय नुखो UPPL सरकाराव? दिनै UPPL सरकार फैबाय बोसोरथामाव बिराद डेभेलप जादों होननानै बुंदों। बबे बिथिङाव डेभेलप जादों? मिशन 50खौ लानानै बिथांमोना ना, मिशन 50खौ लानानै बिथांमोना डेभेलपमेन्ट जादों होननानै बुंदों। बाराथ' मावनो हायाखै UPPL सरकारा। आंथ' बुंलायनांगौ दरखार गैया बिखौ। मैया दाखालि सासे इउटिउबावहाय सासे सेंग्राया बुंदों 17 बोसोर दिनै मा मावदों होननानै बुंबाय थादों। दिनै मावनायखौ खोन्थानो थाङोब्लाथ' खोन्थाखौ हायि जानानै दं। क'क्राझार बायदियावहाय बड'लेण्ड ना गेस्ट हाउसफोरखौसो सिम्पोल रावावहाय गेस्ट हाउसफोरखौ नोङो जेरावबो दङ बेखौ सोर बानाया? BPFनि आमोलावनो बानायनाय। मा दिनैहाय UPPL सरकारनि बोसोरथामावहाय बबेयाव मा खालामदों? एसे कमेन्ट सेक्सनाव मा लिरनानै हरलाय बेखौबा हरलाय। BPFआथ' दिनैहाय जोंनि नुनायावहाय मावदों। बिसोर न' डाउट बिसोरबो दिनै सेन्ट्रेल पेकेज लाबोनानै दिनैहाय CIT कलेज लुदों ना।
बड'लेण्ड इउनिभार्सिटि कलेज लुदों बिसोरो दिनै UPPLआ दिनै बेफोरबायदिखौ फोरमान होनो थाखाय माबेयावहाय लुदों नैबे केन्सार हस्पिटालखौ लुदोंमोन BPFआ सरकाराव जेब्ला दङमोन अब्लानि समाव केन्सार हस्पिटालखौ लुफुंनाय जाय हक बेखौ दिनैहाय सोरबाया दिनै फिथा हास'दों आं मानिदों UPPLनि समावहाय कमप्लिट जादों बिथांमोना फिथाखौ हास'नो मोनहैदों बेल'सो बिनि अनगायैथ' जेबो गैया माथो बिनि अनगायै मा मिशन 50 हरदों बिसोरो आरोबाव बहाबा फिसा ना मोनसेबो कलेजखौ कमप्लिट खालामनायखौ दिनैसिमबो नुवाखै नेबावनि 2025 सिमहालागै UPPL सरकारा मा खालामनो हायो मा खालामनो हाया जों अब्लाना दासो बोसोरथाम जादों नालाय बोसोरथामाव मोनसेबो बुस्थुखौ कमप्लिट खालामनो हानायखौ जों नुनो मोनाखै राकेश ब्रह्मआ बुंदोंमोन बोसोरबायाव BTRआवहाय दाउनि बागान खालामगोन होनदोंमोन बोसोरथाम बारबाय इनकमप्लिट राकेश ब्रह्मआ बुंदोंमोन बोरमानि बागान खालामगौमोन BTRआव बेबो इनकमप्लिट बोसोरथामाव कमप्लिट जायाखै साबेसेया मोनदों BTRआवहाय दाउजोंनो बुंफबबाय होननानै दिनैनि दिनाव दाउआ मानोथो एफाराब दाम जानो हमदों बोरमानि बेदरनि दामा मानो एफाराब दाम जानो हमदों खोथाया बेफोरबायदि आरोखि थ' दिनैसो आरोबाव मा नानि खोथा नानिबो प्रमद बर'नि बाथ्रा फुराना बाथ्राफोरखौ जुदि गोसोखाङोब्ला मालाबा बायदिसिना सानफ्लाङो नै दिनैनि खोथा बुंनाय बा आवगोलनि खोथा बुंनाय पलिटिक्सआवथ' दिनै गोबां बाथ्रा बुंगोन गोबां सोंखारिलायलायगोन BPFआनो जा UPPLआनो जा सोंखारिलायबाय थागोन नाथाय जोंना बेखौल'सो नांगौ दिनै गोजोन गोरोबथाया सोरजों जामाना सोरनि मा दाखालि जोंनि एक्स NDB मस्ट सेनियर N खौसे 9 बेट्सनि ना मानिबामोन बियो 98आवहाय आं बिनि आन्दारावनो थानो मोनबोदों बिनि दैदेननायावनो गोबां बोसोर थादों आं बिजों खमसे खम बोसोरनै बोसोरथामसो बिजोंनो थाफानो मोनदों आं बे बुंनाय हिसाबै बे बुंनाय बायदिनो UPPLआ खामानिखौ मावनो हामाराखैबो नामा आरो लोगोसे नैबे गोजोन गोरोबथाया NDFBनि नंमारा नामा बे रायजो राजानि थाखाय गिदिर मोनसे सोंलु जानानै फैदों कमेन्टआव एसे जानाय हरबानो जाबाय थ' लोगोफोर भिडिअखौ बारा गोलाव खालामनो साननायखौ बावनो दोनथ'बाय जय बर' हारिनि